हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय फैगौ आसाम टेट 2026 स्पेसियेल जिहेतु जानो गोनां दङ बेनिनो बड' पार्टनिफ्राय लाबोदों आरो बेयावहाय बर' राव सोलोंनायनि एबा बिमा राव सोलोंनायनि पेडागजिनि सायाव लाबोनाय जादों नोंथांमोननि थाखाय बेयाव। मानोना पेडागजिनिफ्रायबो जोंना फैगोन नैबे राव सोलोंनायनि आदब खायदा आरो बांरावारि सोलोंथाइ बेखिनि ओनसोलाव गोलैगोन। दा बेयाव जोंनिया पेडागजियाव गोबांथार बिथिङै सोंजायो, नाथाय जोङो बांसिनखौनो कुइसनखौ नायनानैनो एसे आन्दाज खालामोबानो हायो, नाथाय दसे सम साननांगौ, नङाब्ला जोङो आन्दायगोन, गोमागोन आरोखि, नङाबा हानाय नङा। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव आंनिफ्राय गोबांथार नट्सफोरखौ एबा गोबांथार सोंथिफोरखौ खेबसेनो सोनो हानाय नङा, गोबां गुवार जानानै दं पेडागजिया। बेखायनो नोंथांमोननो पार्ट बाय पार्ट एसे लाबोनो नाजादों। दा बेवहाय एसे लाबोग्रोनाय जादों, एलपि इउपि मोन्नैबो थाखाय बे गोलैगोन पेडागजि पार्ट 1 बेयो। दा आं नोंथांमोननि थाखाय बेयाव नायनि, फार्स्टनिफ्राय नाय, गोबाव खालामाजासे जों थांदिनि। ग्रामार सेक्सनावथ' जोबजोब्बाय, बयबो मिथिबाय। सोरबा गोदानै फैदोंमोन नुवाखैबा बर' रावखान्थि प्लेलिस्टआव थांनानै नाय, डिसक्रिपसनावबो लिंक होनाय जागोन। गासै कमप्लिट थांजोब्बाय गोदानै फैदोंबा जायफ्रा, नायदो। दा बेनिफ्राय पेडागजिल'सै, पेडागजि आरो बे पेडागजिनिफ्राय नायसै। फार्स्टआव दं सोंनाया नाय, गथ' सासेनि राव सोलोंनायनि गुदि फुंखाया जादों नामा? गथ' सासेनि राव सोलोंनायनि गुदि फुंखाया फरायसालि होदों, नंगौना नङा? बिजाब, नंगौना नङा? न'खर एबा बिमा, आरो नंगौना नङा सावथुन? बबे मोनसेया जागोन होनदों। अर्थात फरायसालियाथ' जोंना बिमा राव सोलोंनायनि गुदि नङा, मानोना फरायसालियाव फैनायनि सिगां रोंनानै फैखायो। बेनिफ्राय बिजाबाबो फरायसालियावसो मोनफैगोन। बेनिफ्राय सावथुनाथ' जोंहा नंखाथारा, बिमा राव सोलोंनानै रोङाबा सावथुनखौ माजों नायनो? ओंखायनो बिमा, आरो अपसनाव जुदि न'खर थायोबा न'खराबो जागोन गोसोआव ला। ओंखायनो आङो न'खर होफानाय जादों। न'खर होयोबा बिमा थानाय नङा, बिमा थायोबा न'खर थानाय नङा, मोनसेयानो जागोन। बेनिफ्राय गाहायनि बबे मोनसेया राव सोलोंनायनि बिखान्थि होनदों। राव सोलोंनायनि गुदि एबा गेबें बिखान्थिया बबेया होनदों। सिस्टेमा बुंनाय, खोनासंनाय, फरायनाय, लिरनाय। बेनिफ्राय मा दङ? उल्थां फाल्थां दङ बाहाय। बे एखे मोनब्रैयानोखा जोंना, बेखौ जों बयबो मिथिगौआनो, हाखागोन। बे जाहैबाय खोनासंनाय, बुंनाय, फरायनाय, लिरनाय। बेनिफ्राय खोनासंनानैसो बुंगोन, बुंनानैसो फरायनो हागोन, फरायनो हाबासो लिरनो हागोन, बिदि होनदों। खोनासंनाय, बुंनाय, फरायनाय, लिरनाय, ग नाम्बार। गेबें बुंथिखौ सायख' होनदों। बिमा राव फोरोंनाय एबा सोलोंनाय सुबिदाया जादों। बिमा राव फोरोंनाय एबा सोलोंनायनि सुबिदाया मा होनदों? गाहाय सुबिदाया बेयाव मा होनदों? बेवहाय गथ'आ गोरलैयै गोसोनि साननायखौ फोरमायनो हायो होनदों सेयाव। गथ'आ मोजाङै फरायनो आरो लिरनो हायो होनदों नैनाव। फोरोंगिरिनो बुजायनो थाखाय गोरलै जायोनो, नंगौना नङा? गथ'आ मानोना गुबुन रावखौ गोब्राब मोनो, नंगौना नङा? नायदो। दा बेयावहाय माखासेया बेबायदिनो नंगौफ्रामानो फैयो, नाथाय नंगौफ्रामनि गेजेराव साबसिन जोंना जाय दं बेसो जागोन, आरो बेसो गेबें जागोन। ओंखायनो फार्स्टआव दङ जोंना गथ'आ गोरलैयै गोसोनि साननायखौ फोरमायनो हायो होनदों बिमा रावखौ फोरोङोबा, बेखायनो बेनो साबसिन सुबिदा होनदों। मानोना बे गथ'आ फोरमायनानै होनाय गैयाबा जोंनिया क्लास लानायनि एबा फोरोंनायनि जेबो मिनिं थाया होनदों। गथ'निफ्रायसो जों लानांगोन होनदों। गेबें बिबुंथिखौ सायख'। राव सोलोंनो थाखाय फराफारि आरो बिजाबानो थोजासे होनदों। माने केरिकुलाम आरो बिजाबफ्रानो TLM-फ्रानो थोजासे होनदों। बेथ' नङा। राव फोरोंनायाव गथ'खौ सोंथि सोंनांगौ आरो फिननाय होनो नांलायानो। सोंबा सोंनानै आन्दायनाय गोनो गोथो बेथ' जाया। गथ'नि न'खरारि जेंनाया बिमा राव सोलोंनायाव हेंथा लाबोयो होनदों। गथ'आ राव सोलोंनायनि थाखाय न'आव बायदिसिना जेंना जेंथो थायोबा न'आव राव सोलोंनाया जेंना जाफैयो होनदों। नंगौ बादि नङो, नाथाय गाहायनिखौ नायबावदो। रावखान्थि सोलोंनाया राव सोलोंनायखौ गेबें आरो रोखा खालामो। नै बे मोनसे दङ, होमबा गवा नंला, बेनिफ्राय साबसिन ओंखारबाय नै। राव सोलोंनायाव जोंना रावखान्थि नांथारगौ होनदों। रावखान्थि सोलोंनो बा रावनि बानान खान्थि, रावनि रिंसार खान्थि, रावनि दाजाब खान्थि गासैबो क्लियार जालाङो होनदों। ओंखायनो राव सोलोंनायाव जोंनो रावखान्थि नांथारगौ आरो। बिमा राव फोरोंनायाव गाहायनि बबेया गोनांथि नङा होनदों। गाहायनि बबेया बिमा राव फोरोंनायाव नांलाया होनदों। बबेखौ नांलाया? उल्थासो दे, गोनांथि नङासो नायखा। बाथ्रा फाव आरो बाथ्रा फान्दायनि गियान होनाय, अर्थात बेखौ नांथारगौ। बाथ्रा फाव आरो बाथ्रा फान्दाय गैयाबा राव सोलोंनो हाया। फरायनाय समाव गोबारै फरायनाय। राव सोलोंनो थाखाय जोंना रिंसारथिखौबो गेबें जानो थाखाय गोबारै फरायनांगौ, माने लाउड रिडिं। गथ'फोरनियाव सल'बाथा आरो सोंथि सोंनाय। गथ'फोरनाव सल'बाथा आरो सोंथि सोंनांगौ होनदों बिथांमोनहा, अब्लासो बुंगोन, नङाबा नों
फोरोंगिरियाल' फोरोंबाय थाबा जोंना फोरोंगिरियासो रायलायनाय जायो, रावा फोरोंगिरिनिसो ओंखारो, गथ'निफ्राय ओंखारा। ओंखायनो सोंनांगौ, सल' खोन्थानो थिननांगौ, मा नुदों निउस सोंनांगौ, बेफोरबायदि आरो। गथ'फोरनो गुबुन गुबुन रावै सल'बाथा खोनासंहोनायनि राव सोलोंनायनि बिथिङाव गुबुन रावनि सल'बाथा खोनासंहोनाया, गुबुन रावै खोन्थानाया बे मिनिंलेस। मानोना जोंनो जाय रावखौ सोलोंगोन बे रावखौसो बुंनांगोन। बर' राव फोरोंदोंबा बर'निसो सल'बाथा थानांगोन। इंराजिनि बुङोबा बे जानाय नङा, माने गुबुनजों बुंबा जानाय नङा, गुबुन रावजों। ओंखायनो बेखौ बे अपसना गोरोन्थि, लास्टनिया कारेक्ट जागोन होनबा एन्सारा। मानोना गोनांथि नङाखौसो सोंखादों। सोंथि सोंनायाव फरायसाया हायाब्ला नों गाहायनि बबेखौ खालामगोन होनदों। राव सोलोंनायाव सोंथि सोंनायखौ हायाबा नों मा खालामगोन होनदों। दा फिननायखौ फरायसानो खिन्थागोन होनदों। सोंथि सोंबाय हायासै नालाय एन्सारखौ खिन्थाना होगोन। न'नि हाबा हरगोन, हमवर्क न'आव सोंनानै फै, न'आव खालामनानै लाबो, ओरैबायदि। गुबुन फरायसानियाव सोंथि सोंनायखौ बारस्लायहोगोन, माने बेनाव हायासै नालाय नेक्स्ट स्टुडेन्टनाव नों हायनो हाया बारलांहोगोन होनदों। ओमफ्राय लास्टाव दङ फिन होहोनो फरायसाखौ गोसो दुंखांहोगोन होनदों। फिननायखौ हायागौमानि बायदिसिना खायदा खालामबाय थागोन, ओरैबायदि एसे हिन्टस होगोन, टिप्स होगोन, माबा माबि होनानै एन्सार होहोनो दिहुनहोनो नाजागोन होनदों। अब्ला राइट एन्सारानो लास्टनिया। फिन होहोनो थाखाय फरायसाखौ गोसो दुंखांहोनांगौ। कुइसन सोंखांनानै एन्सार हायाब्ला बे मालायनावबो सोंनो नाङा, फिननायबो खिन्थानो नाङा, न'आवबो हमवर्क हरनो नाङानो। हाथाराबासो बैसोरो लासै लासै फैगोन आरो स्टेपआ। बेनिफ्राय मा होनदों, बाथ्रा बुंनायाव गोनो गोथो जाग्रा, लाजिगुसु, माने बुङा, खायफाया लाजिस्लु थायो फरायसाफ्रा। बे फरायसानि थाखाय नों गाहायनि बबेखौ बाहायगोन होनदों राव फोरोंनायाव। सल' खोनासंहोगोननो बिनो, हारसिङै लांना गुबुनाव दाबसेयाव फोरोंख्ल'गोन, हानजा खालामनानै फरायसाफोरखौ हाबा मावहोगोन, बिमा बिफाखौ लेंहरनानै सावरायगोन होननाय जादों बेयाव। अब्ला जोंना मा, बेयाव सल'बाथा खोनासंहोनायाथ' खोनानायल' जाबाय, बे बुङाबा लाजिगुसु बुंनायसो नांगौ जोंनो। मा जाया, हारसिङै लांनानै फोरोंख्ल'गोन होनदों। लाजिग्रा गथ'खाखौ हारसिङै लांनानै फोरोंहैबा आरो बे बांसिन लाजिसिनोसो। बिमा बिफाखौ लेंहरनानै सावरायोबाबो बे आरो लाजिसिननाय एबा लाजिनांसिनगोनसो। बेखायनो हानजायाव जिरायहोनानै बेखौ गुबुनफोरजों रायलायफाहोनांगौ आरो जोङो अबजार्भ खालामनांगौ आरो बे बाथ्राखौ होननो। जयै रायलायग्रा लोगोफोरजों, हाग्रा लोगोफोरजों जिरायहोनानै बेखौ रायलायहोगोन, सल' खोन्थालायहोगोन गावजों गाव। ओमफ्राय जोङो टिचारा अबजार्भ खालामगोन होनदों, नायगोन। दानिया नैबे मोनसे जोबोद इम्परटेन्ट मोनथामसो पइन्ट लाबोदों बेयाव। बेयो जानो हागौ बर'नि पेडागजि नङाबा जोंनि थाखाय मा CDP, चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि, बेयाव फैथारगोन बे, नङाबा ससियेल साइन्सआवबो फैनो हागौ, नङाबा EVS आवबो हाबनो हागौ। बे ओरैबायदि इम्परटेन्ट मोनसे पार्ट फैदों बेयाव। जोंनाव दा सिगाङाव गैयामोन, दा आथिखालाव बेयो दंथारसै आरो बेखौ नांथारगौ। स्कुलाव दानियाव नांथारगौ जाना दं। मानो होनबा नेसनेल इडुकेसन पलिसि 2020, 2020 जिहेथु गोदान, बेखौ जोंनो इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ सरकारा। बेखायनो बेजों सोमोन्दो गोनां गासैखौबो जोङो नायनांगोन। आरो नेसनेल इडुकेसन पलिसि 2020खौ CDPनि थाखायबाबो EVS नि थाखायबाबो एकदम नायथार। PDF मोनखायो अनलाइन, डाउनलड खालामनानै फरायजोब, एम्स एन्ड अबजेक्टिभ्सफोरखौ फरायजोब, होमबानो नांथारगोन। बे सोंनाया फैखाथारगोन बेनिफ्राय। दा बेनिनो बाहागोआव जोंना दङ राव सोलोंनायजों लोब्बा गोनां। बे जाहैबाय नै FLN, फाउन्डेसनेल लिटारेसि एन्ड निउमारेसि। बे FLN नि बादिब्ला होनदों, सासे गथ'आ सानखान्थिजों लोगोसे बिमा राव एबा राव सोलोंनाया गेबेङै फरायनो आरो लिरनो हाथारनांगौनो माबे खोन्दोआव, माबे ग्रेडआव, क्लासाव होननाय जादों। FLN नि बादिबा मेथ्स, सानखान्थि, निउमारेसिजों गियान थानायजों लोगोसे फरायनाय आरो लिरनो हानाय जाथारनांगौनो मा क्लाससिमाव। बे जाहैबाय क थाखोजों क थाखो अपसन होदों, थाखो 1निफ्राय थाखो 5आव अपसन होदों, थाखो 1निफ्राय थाखो 2, थाखो 1निफ्राय थाखो 3 होदों। बेनि राइट एन्सारा जाहैबाय क्लास 1निफ्राय क्लास 2, क्लास 2निफ्राय 3आव बारलांनांगौ। 3आव बारलांनायनि सिगां 1 आरो 2आवनो FLN नि बादिब्ला फरायनो आरो लिरनो हाथारनांगौ होनदों। मायाव? लिटारेसियाव, राव सोलोंनायाव, बिमा राव सोलोंनायाव। आरो बियो 2020नि नेसनेल NEP आ जोंना गुदि थाखोआव, माने प्राइमारि लेभेलाव
बिमा रावखौनो गोसो होदों दे बिमा रावखौनो जरसिन होदों सोंनाय फैबायबा बिमा रावजोंसो फोरोंनो थिननाय दङ ओंखायनो बिमा रावासो जरसिन। बेनिफ्राय बेयाव सानखान्थिनिबो थाखाय दङ एफिलेन माने लिटारेसि आरो निउमारेसिनि थाखाय गायसननाय बे एफिलेन माने आरो एफिलेननि बागै आं डिटेल्सै नोंथांमोननो बाव होनो नागिरदों नैबे बेखौ नायथारनांगोन। एफिलेननि बागै नाय एफिलेनआ जाहैबाय मा होनो नेसनेल इडुकेसन पलिसि 2020नि बेयो मोनसे थांखि आरो जायखौ निपुन भारत होननानै NIPUN स्कुलफोराव लिरनाय नुगोन नोंथांमोना वालफ्राव निपुन भारत मिसननि सिङाव खामानि मावदों होनदों बे एफिलेनखौ आरो निपुन भारतखौ आसामाव निपुन असम मुं होनाय जादों गोसोआव ला निपुन असम भारतआव निपुन असम मुं होनाय जादों। बेनिफ्राय निपुननि फुल फर्माबो गोसोआव लानांगोन बे जाहैबायनो नेसनेल इनिसिएटिभ फर प्रफिसिएन्सि इन रिडिं उइथ आन्डारस्टेन्डिं एन्ड निउमारेसि बेनि फिलिफाइल मोनगोन नोंथांमोना बेखौ डिसक्रिपसनाव नङाबा दा नेटआव निपुन भारत एबा निपुन सारथि माबा मोनसे नागिरोबा फैजोबगोन आरो एफिलेननि फुबाबो फैजोबगोन डिटेल्स मोनगोन नेटआव नाय माने नायथारनांगोन बेखौ आं खिन्थादों आरो। बेनिफ्राय निपुन भारत आरो निपुन आसाम बे जायखिजाया मोनसे भारतआनो बे आसामाव निपुन असम नाम होदों स्टेटआव। बेनिफ्राय बेयाव एफिलेनजों मोनसे एप्रच होदों राव सोलोंनायनि थाखाय बे जाहैबाय मा सोलोंनायाव जोंना मोनसे एप्रच होदों एप्रचआ जाहैबाय ELPS जाय एप्रचआ जोबोद गोनांथार ELPS बेयो मा होननाय जादों थारमाने बे जाहैबाय एक्सपिरियेन्स लेंगुवेज पिक्चार्स आरो सिम्बल होनदों एक्सपिरियेन्स लेंगुवेज पिक्चार आरो सिम्बल ELPSनिया दा बेखौ नायनानै थादो। बेनिफ्राय दङ मोनसेया जाहैबाय नैबे फाराग एसेसमेन्ट फाराग जिहेथु जोंना जोबोद इम्परटेन्ट आरो सरकारा जोबोद गोसो होगासिनो दङ फारागनि थाखाय बे फारागा मा नायदो फाराग PARAKH फाराग बे फारागखौ NCERTआ नेसनेल काउन्सिल अफ इडुकेसनेल रिसार्च एन्ड ट्रेनिं बे NCERTआ नायदो 2023आव फेब्रुवारि दानाव गायसनलांदों होनदों आरो बेबो 2020नि NEP बेनि सिङावनो दङ फारागा आरो बेखौ फार्स्ट 2023आव खालामदों बेनिफ्राय दा 2024आवबो खालामदों। जोंनो नांगौआ 2024नि रिपर्ट नांगौ रिपर्टखौ सोंनो हागौ 2024नि रिपर्ट दा फारागनि फुल फर्मखौ नायना लाग्रोदो फारागनि फुल फर्मा नैबे दङ नै बे जाहैबाय मा पारफरमेन्स एसेसमेन्ट रिभिउ एन्ड एनालाइसिस अफ नलेज फर हलिस्टिक डेभेलपमेन्ट बेखौ नाय फारागनि आरो नेटआव नायबाव एसे साबसिनै जाहायो। बेनिफ्राय बे 2024आव लास्ट टाइम जादों बेखौ आङो नोंथांमोननो मा होनो रिपर्टखौ होनि आसामाव आसामिस बेंगलि बड' इंलिस गार' हिन्दी मणिपुरि रावाव जायो आरो बेयो लेंगुवेजनि सायावबो जायो ओंखायनो होनांनाय दा बाहाय लेंगुवेज आरो मेथ्स मोननैयाव जायो जिहेतु दानिया बेयाव नायदो बेखौ मा ग्रेड 3, 6 आरो 9 मोनथाम क्लासाव सोनाय जायो मोनथाम ग्रेडआव लानाय जायो बे आनजादखौ 3, 6 आरो 9आव दानिया आसामाव मा जादों होनदों पार्सेन्टेज हिसाबै पारफरमेन्स लानाया बाहागो लानाया आनजाद खुंनायाव बाहागो लानाया पारफरमेन्स आसामनि बाहागो लानाया मा जादों होनदों पारफरमेन्सआ स्टेटआव आसामनि स्टेट हिसाबै रुजुयोबा 60% लेंगुवेजाव आरो नेसनेल भारतनि रुजुनायाव 64% पारफरमेन्स जादों होनदों 60% लेंगुवेजनि सोंखादों 60% आरो स्टेटआव नेसनेल लेभेलाव 64% लादों होनदों बे लेंगुवेजनि थाखाय आं होनाय जादों आरो मेथामेटिक्सनि थाखाय नोंथांमोना नायनो लुबैदोंबा बेखौ नायनो हागोन आरो बेयो जोंनि बिमा रावाव फैनाय नङा हिसाबाल' दङ स्टेट लेभेलाव मेथामेटिक्सआव 59% आरो नेसनेलाव 60% पारफरमेन्स जादों होनदों बेखौ गोसोआव लादो। मेथ्सनिखौ नाङा जों गोसोआव लानो आं खिन्थादोंल' नाथाय CDPफ्राव फैबाय बायनो हागौ ओंखायनो लाबानो जाबाय आरो बेनिफ्राय आरोबाव मोनसे दंबावो जोंनिया
NCERT नि सिङावनो खुंजानाय बेबो 2022 NEP नि सिङावनो FLS फाउन्डेसनेल लार्निं स्टाडि बेबो मोनसे एसेसमेन्ट बिसोरनि एसेसमेन्ट बे एसेसमेन्टनि नाम आरो बेखौ आं सोंदों बेखौ क्लास 3 आव लानाय जायो बेखौ गोसोआव ला अनलि क्लास 3 एबा ग्रेड 3 बेयाव क्लास बुंनाय जायासै ग्रेड होननाय जादों आरो बे मोनब्रै पइन्टखौ गोसोआव लाना बेनिफ्राय राव फोरोंनायाव थाखो खथाखौ दिदोमै लाखिनो नों मा खालामगोन होननानै मोनसे सोंथि सोंगोन सोंथि सोंबा दिदोम थागोन ना थाया आन्दाज खालामदो सल' खोनासंहोगोन लिरनो आरो फरायनो होगोन दिदोम थायै फरायसाफोरखौ बायजोआव थिनहरगोन माने दावराव दावसि खालामग्राफोरखौ थिनहरगोन होनदों बेयाव जोंना जागोन मा राव सोलोंनायनि नालाय मेथ्स क्लास मेथामेटिक्स क्लास माबा मोनसे क्लासआ आलादा साइन्सनि क्लासआ आलादा जोंनाव रावनि नालाय जोङो सल' खोनासंहोनांगोन सल' खोनासंनायजों धर्ज फैयो आरोखि गथ'फोरनियाव बेखौ होनदों बिमा राव फोरोंनायनि गिबि थांखिया मा होनदों गिबिसिन थांखि फार्स्ट बिमा राव फोरोंनायनि गिबि थांखि लेखा गोरों खालामनायाथ' बयनिबो थांखिखा नङा होमबा गासिबो आयदायाव रोंखा राखा खालामनायनि बेबोथ' थांखियानोखा फरायनाय आरो लिरनायखौ रोखा खालामनाय होनदों फरायनाय आरो लिरनाया रोखा खालामनाय माने लेखा गोरों जानाय जाय मानसिया लेखा गोरों बेयो फरायनो लिरनो हायो फरायनो लिरनो हानायखौनो लेखा गोरों होनो अर्थात नैबे अपसन 1 जायोबा बेबो जानांगौ गाहायाव नायदो दाना लास्ट अपसननिया ओंथिखौ मोजाङै बुजिनो हानाय आरो फोरमायनो हानाय खालामनाय होनदों नैबे बा बेयाव गिबि थांखि होननाय बुंनाय जादों बिमा राव फोरोंनायनि थांखिया जादों होननानैल' बुङाखै गिबि थांखि फार्स्टआव मा जागोन होननाय जादों बा फार्स्ट थांखियानो ओंथिखौ मोजाङै बुजिनांगोन गथ'आ रायज्लायनायखौ आरो फोरमायनो हानांगोन बियो मा होननाय जादों बुंनो हानांगोन फोरोंगिरि बुंनायखौ बुजिनो हानांगोन आरो मा गावबो एन्सार होफिननो हानांगोन बुंफिननो हानाय जानांगोन होमबासो बियो गथ'नि राव फोरोंनायनिया जाफुंसारगोन एबा राव सोलोंनाया जाफुंसारगोन आरो रावखौ बुजिनानै सोलोङोबासो बियो गुबुन गासैबो आयदाखौबो हालांजोबगोन आरो लिरनो फरायनो हागोन हथात रोंखा राखा जागोन आरो बे मोनसे होनदों अब्ला आङो नोंथांमोननो बेखिनिखौनो पार्ट 1 हिसाबै लाबोदोंमोन पार्ट 2 पार्ट 3 लासै लासै लाबोनो नाजागोन एसेनोसै गोजोन्थों